खुलुमबाय, आं खिलिखां ब्रह्म। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 6 अक्ट'बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेसनेल कसेस डे महरै फालिनाय जायो। नेसनेल कसेस डेआ मोनसे बोसोरारि हाबाफारि जाय एथलीट आरो लाइमोन सुबुंफोरनि जिउआव कचफोरनि नाजानाय आरो गोहोमखौ सिनायनो थाखाय 6 अक्ट'बराव फालिनाय जायो। बे साना जिउ राहायारिनिफ्राय लानानै फरायसालिनि हान्जाफोरनिसिम गासैबो थाखोआव कचफोरनि बावसोमनाय, गोब्राब खामानि आरो गोहोमखौ सिनायथि होयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ जार्मान आमेरिकान डे, national physician assistant day, आरो वर्ल्ड सेरेब्रेल पाल्सि डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सिआरपिएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टेंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।